हाय बेलायखौनो खा खामानिखौ जों मियाफ्रनि 20 तारिख अक्टोबर 2020 नि पद्रेपुर सोशल मीडिया नि बिसिंति फेसबुक व्हाट्सएप हायकबा ट्विटर बा पद्रेपुर सोशल मीडिया नि बिसिंति खलायै जों नुखा चिनि तिप्रा हस्तेनि प्रथमा थुमनाय हायकबा चिनि प्रेस मीडिया नि बिसिंगो कैमरामैन खरकसा बेलाय डेडिकेटेड हायकबा बेलाय एक्टिव बतंगमनि चिनि दा कतर जितेंद्र देव वर्मा बिनि नगंखा चम्पंग नगरनि बलराम ठाकुर पाराव बमियाफ्रा आसमसा खलायै कोविड-19 नि पॉजिटिव मानजागै ब बिनि नग नखं हायकबा हायुंनो ब याकारै थांका आबनि बगै जों आईपीएफटी पार्टी नि अंगै ते जत एलाइड ऑर्गेनाइजेशन नि अंगै जों बेलायखै बिनि नुखुंगो जों खाखामाया फरतै बिनि फला ब ईश्वर एबा कायतननि हामारिबाय खाकसाङै तंथं हनै जों सिनि पार्टी नि अंगै बेलायखैनो खाखामा ते हामजाक माया फर जों मान खांगाय सिनि पार्टी नि अंगै जों बिनि नुखुंगो थांगै जों विजिट खालायनाय आबनि बगै बेलाय जों क्रिमा संसा जराव चिने पैलानि चिने चबाव हायकबा कोविड-19 अंगै पैलाव चबा खलायनाय बरफनो जों जत मानसा जों चबानानै नांगौ सोशल मीडिया नि अंगै हायकबा प्रेस मीडिया नि अंगै जरा तिप्रा हस्तेबा सामंग ताङै तंनाय रखनो जों पत्रे पदिगे तिखले जों बरफनो बरम रिनानि नांगौ ते चुबा चुब खलायनानि नांगौ ते बरमनि नंग नुखुंगो चिने कामियो तंनाय आमसायो तंनाय जत लुकुरक बरफनि नुखुंगो बरफनि बसाबुतिनि थानिवो हायकबा बरमनि फैमिलिवो जों पत्रे पत्रै खलायै चिने सोसाइटी नि बिसिंतियै चिने एनजिओ नि बिसिंतियै चिने पॉलिटिकली बिसिंतियै जों पत्रे पत्रै जों चुबा लायनानि नांगौ आबनि बगै जों जत मीडिया रखनो जों बेलायखैनो हामबाय मारुवो अमहाय क्रिमा संसा जरावफनो तिप्रासानि बगै पत्रे पदिगे तिखले सामंग ताङै तंगनि बगै आबनि बगै जों जतननो तिप्रा हस्तेनि लुकुरकनो जों कबकनाय औ कोविड-19 नि पेंडेमिक नि सिचुएशन नि जराव जों जतन किसा एलार्ट खाय तंनानि बगै नक नखंगो पद्रे परसिनि साफ सुथरा खाय तंनानि बगै ति कुतुं नंनानि बगै ताबो पूजा सकबायखा ते किसा बेलाय क्रिमा संसा पूजा सकबायखा जों ताबो स्पेशली सिनि यूथ जनरेशन रखनो जों कायसा मेसेज रिनानि मुसुंगो आं जेहेतु आईपीएफटी नि सिक्ला बेदेकनि टांफां अंगै जों तिप्रा हस्तेनि सिक्ला रखनो जों कायसा मेसेज रिनानि मुसुंगो ताबो कोविड-19 पेंडेमिक सिचुएशन बररम निजनि लाइफ न बाहायके सेफ खलायमाना आबोसि वान सगै बेलाय आतंक सालायजा फियाबा दुर्गा पूजा फायका हनाय बाक्सा कोविड-19 नबो पगै थांका निने क्रिमा संसा जरानाबो किरिलिया लासिमा संसा जरानाबो लासिलिया अमा हायके पद्रे पर तंग थंमं हायुंगो फायमानु बा पूजानि पिरियड पद्रे पर खलाय तंग थगलायनानि बागै बुमा बुफानि गाइडलाइन्स सारा बुफाफानि कंट्रोल सारा खलायसिनि चला सिक्ला रक बुरै सिक्ली रक पूजानि जराव पद्रे परखे तंग थंनानि बागै वान सगै तंनाय रखनो जों कबनानि मुसुंगो बेलाय निजिनि लाइफ न बाहायके सेफ खलायमानो आबनि परेसि बेबा निजिनि लाइफ करै हिंगांगाय बुमा बुफा तंफाना करै ताको बुको तंफाना करै हायङै थांगो आबनि बागै बुमा बुफा से कष्ट खलायै निजिनि बसानो परासुना खलायरमाने रां पैसा खिबिबै सिक्का खलायरमाने आबना जाते मांगनाता खलायथों निजिनि बसा जतननो बुमा बुफा हामजागो बुफानि कंट्रोल गार्जियन नि कंट्रोल पेरेंट्स नि कंट्रोल एटलिस्ट पेरेंट्स नि सजेशन पेरेंट्स नि कॉपरेशन बायनो तंनानि अंथं दुर्गा पूजा नि जराव अमसुन नरनि प्रेस मीडिया नि बिसिंतै खलायै जों ज तिप्रा हस्तेनि सिनि लुकुरकनि थानिवा जों कबम नारगो हामबाय।